बयनिख्रुइ बांसिन आइजोफोरनि भट लानानै आङो देरहासार जानो हागोन होननानै आं मिजिंथियो। बिटिसिनि 1 नं बतझर बियाबनि थाखानाय MCLA मुनमुन ब्रह्मआनो फिन बिजाथि महरै मोनफिननायनि थाखाय BPF दोलोनि मददगिरिफोरा दुंब्रुदै बरायदों। 1 नं बतझर बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्मआ फिन देरहासारगोनखौ मिजिंथियो। थोजासे संख्यायाव विपुल माने बिराद बुरजा संख्यायाव जोङो बतझरनिफ्राय देरहागोन BPFआ आङो देरहासार जानो हागोन होननानै आं मिजिंथियो। बिटिसिनि काउन्सिल बिसायख'थियाव 1 नं बतझर बियाबनि थाखानाय BPF दोलोनि बिजाथि मुनमुन ब्रह्मखौ दिनै दोलोनि मावथि आरो मददगिरिफोरा गोसो गोथारै बरायदों। मख'नो गोनांदि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय मैया मोन 22 बियाबफोराव बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावबाय। BPF दोलोनि MCLA मुनमुन ब्रह्मखौ आर'नाइ आरो फलम गामसाजों बरायदों। बेनि गेजेरावनो MCLA मुनमुन ब्रह्मआ BPF दोलोनि बारग' चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिजाथि सायख' आफादखौ साबायखर बावो। बतझरनि टिकेट मोननायनि लोगो लोगो बतझरनि रायजो राजाफोरखौ सेवा खालामनायनि मोनसे सुबिदा आं मोनबावदों आरो बे सुबिदाखौ होनायनि थाखाय आङो जोंनि दलनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो साबायखर होगोन जोंनि बतझरा BPFनि सायाव आस्था आरो बिसास दोननायनि थाखाय आरो बे आस्था आरो बिसासखौ जोङो बतझरा बासि हिसाबै बतझरानि 70,119 जन नागरिकआ सन्मान जानायदों आरो फैगौ दिनाव हाग्रामा महिलारिया जोंनि बतझरा BPFनि सायाव जि आस्था दोनदों बे आस्थाखौ बिसासखौ जोङो रैखाथि होनो हागोन। जों बतझरायाव 1 नम्बराव दङ 1 नं बतझरा ST समस्ति 1 नम्बराव दङ आरो 70,119 जन रायजो राजानि बयनिबो आशीर्बाद आरो अननाय मोननानै थोजासे संख्यायाव विपुल माने बिराद बुरजा संख्यायाव जोङो बतझरनिफ्राय देरहागोन BPFआ। बतझरनि रायजो राजाफोरा बिसेस करि आइजोफोरखौ रैखा खालामनांगौनि दायित्व जोंनाव दङ BPFनाव दङ। जोंनि BPFआ इतिमध्ये आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ प्रमद बर'आ जिहेतु 5 बोसोराव होगोन होननानै थगायगासिनो दङ गतिके जोङो बेनि थाखाय आइजोफोरनो एबार जोङो आत्मसहायक सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो डाइरेक्ट फान्डिं खालामगोन। गावनि ग्रुपखौ लानानै ग्रुपनि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा गावनि आथिङाव गसंथायनानै थानो हानाय थाखाय स्किमनि जरियते जोङो बिसोरनो आर्थिक अनुदान होगोन फाइनान्सियेल एड होगोन डाइरेक्ट फाइनान्सियेल एड आरो 20,000 जन आइजोफोर गरिब आरो साधारन आइजोफोर दङ जाय आइजोफ्रा अरुणोदय स्किमखौ राननानै होगोन होननानै 5 बोसोर थगायजानाय आइजोफोर दङ। बे आइजोफोरनोबो जोङो एबार सरकार फैनानै जाहाथे बे आइजोफोरनो थाखाय अरुणोदय एनहेन्समेन्ट आसाम गभर्नमेन्टआ 1300 थाखा होयो अरुणोदयनि जरियते बेखौ जोङो रिभिउ खालामनानै रिफ्रेश खालामफिननानै जोङो 20,000 जन आइजोफोरनो जाहाथे
फ्राय संख्यक आइजोफोरनो नांगौथार अरुणोदय मोनथावथाव आइजोफोरनो जाहाथे जोङो एनहेन्समेन्ट खालामनानै 1300 जायगानि जायगायाव एनहेन्समेन्ट खालामनानै 1500 बा 1600 थाखा जाहाथे जोङो होनो हायो 1500निफ्राय 1600नि थाखा भितराव जों होगोन मथथे अरुणोदय स्किमखौ जोङो फान्डखौ अरुणोदयनि जे फान्ड दङ बेखौ एनहेन्समेन्ट खालामनानै जों अक्ट'बर मासाव आइजोफोरनो अरुणोदय स्किम लाबोनानै होफैनांगौ बे जोंनि टारगेट आरो साफ्रोमबो आइजोफोरखौ आं अनुरद खालामगोन जे प्रमद बर' बा बिजेपिनि जि फर्म रानलाबायदों बेहाय उगुल थुगुल जानो नाङा जों फैगासिनो दङ 1300नि जायगायाव 1600 थाखानि अरुणोदय स्किम लानानै जों फैगासिनो दङ गतिके रायजोखौ आइजोफ्रा बिपिएफजों थाफागोन हाग्रामा महिलारिनि सायाव आस्था दङ बे हिसाबै जोङो बयनिख्रुइ बांसिन आइजोफोरनि भट लानानै जोङो बतझरायाव एबार जोङो जोंनि बिपिएफनि केन्डिडेट तथा आङो देरहासार जानो हागोन होननानै आं मिजिंथियो